लाखि only बियो बेबिनि ओमफ्राय गोजौआव दोङो डगी ओमफ्राय आरो मोनसेयाव दोङो फेन रिमोट आरो एसि रिमोट। हेलौ लोगोफोर, आङो जिउआव माब्लाबाबो सानाखैमोन आरो सानफेराखैमोन। मानो होनबा आंहाबो सानसे बेलासे बेबादि मोननै मोनथाम आलमारि जागोन होननानै। ओमफ्राय ना आंनो जिजासआ आंखौ अनो, बावखायनो बियो आंनि गोसोनि लुगैनाय आरो लुगैयै गासैखौबो आंनो होजोब्बाय। मानो होनबा आं बेखौ मालाबाबो बावनो हाया। आरो आं सानैया दिनै साक्सेसफुल जाबाय। इसेबां अनो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ आंनि जिउआनो सोलायबाय। नायदो होमबा। बियो जाबाय आलमिरा, ओमफ्राय बियो मोनब्रै दरवाजा दङ। बेना बे मोनसे आरो नैबे मोनसे आरो नैबे मोनसे आरो नैबे मोनसे। बेयाव जाबाय आंनि, ओमफ्राय नैबेदों नैबेदों बियो जेनेरेल, ओमफ्राय नैबेयो आंनि बोराइनि। ओमफ्राय आंनि बोराइनियाथ' खनबाबो खनाबाबो बेनो बे। आंथ' खनखायो, ओमफ्राय आं बेनिखौबो खननानै होयो। आं बेखौ अनोना, अनबाबो लाब गैया हौवाफोर मानसिना। ओमफ्राय आं गोजौआव आंना जिजास दङ। मानो होनबा आं उन्दैनिफ्रायनो जिजासखौ लानानै देरनाय ना, बावखायनो आं जिजासखौ गोजौआव दोनदों। नै बैयाव जिजास, ओमफ्राय बैयाव जास्ट हम डेक'रेसन दङ साइडआवहा। नायदो नै। ओमफ्राय लोगोसे आरो नै दङ टिभि। आरो थौदो रुम मोनसेयावहा, बेयाव बाबुनि ड्रेस गैया, अनलि जों सानैनि बोराय बुरैनिल' ड्रेस दङ बाव, जों सानैनिल'। आं दायो मोनसे रुमाव फैबाय लोगोफोर, ओमफ्राय नैबेयो जाबाय आंनि बेबिनि। नैबेयाव गाननाय जोमनाय सिफोरखौ लाखि, अनलि बियो बेबिनि। ओमफ्राय गोजौआव दोङो डगी, ओमफ्राय आरो मोनसेयाव दोङो फेन रिमोट आरो एसि रिमोट। ओमफ्राय ना बेयाव मोनसे बेडरुम, बैयाव मोनसे बेडरुम। बेखौ आं बेखेवनानै खोन्थिबाय थाला, मानो होनबा दायो सम गैथ'वा लोगोफोर। होमबाबो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय। ओमफ्राय ना रुम भारायावथ' एसेबां सामान लाखिजायाना, जोङो जोंनि इम्परटेन्ट जिनिसफोरखौ लाखिथ'बाय आरोना थेवब्लाबो। ओमफ्राय दायो बै मोनसे रुमाव थांलायनोसैलाय। बै मोनसे रुमाव थांनायनि सिगाङावनो आंनि बाबुनि केरेक्टारखौ नायदो नै। बैयाव बियो लोमजादोंना, बैयाव नेमुलाइजार मेसिन दङ, खुगायाव जेरै पाप लायोना, बे पाप मेसिना। नै मा लानानै गेलेयो बेयो, नायदो लोगोफोर। बेफोरखौ आरो जुदि बेनो होआ, होमबाना बियो गाबगोन आरोना। बेवखायनो होनांगौ जायो आरो उपाय गैया न'। ओमफ्राय नै रिमेम्बार हिसाबै नै आं आंनि फट' दोनदों। नै बियो जाबाय आंमोन, अके लोगोफोर। बेयाव मोजां जायाखैना फट'आ। बियो आसाम, बियो त्रिपुरि, बियो केरेलियान, बियो आरो उननिया झारखान्ड होनो नामा लोगोफोर, झारखान्ड। ओमफ्राय नैबेयो आसाम, ओमफ्राय नैबेयोबो आसाम। बेयो आसामनि फ्रेन्ड। ओमफ्राय बै उनथिंनिया मणिपुरि फ्रेन्ड, आसाम फ्रेन्ड, मणिपुरि फ्रेन्ड, मणिपुरि रंमाइ। बियो आं, त्रिपुरि, केरेलियान, झारखान्ड, आसाम। बेयो जाबाय 2015नि फट'। ओमफ्राय आं जाबादि फ्रिजाव सोनानै दोनदों, सिथाबनानै दोनदों आरोना रिमेम्बारनि थाखाय। आं जाबादि गोसोखाङोना। आउटिंआव लांदोंमोन जोंखौ जोंनि टिचारा। नै बेयाव गाबोन सुनांगौ ड्रेसफोरा आंना माबादि इसेबां गोजौ जानानै थायो। बै मोनसे रुमाव थांजाला लोगोफोर, मानो होनबा कारेन्ट गैयाना, ओमफ्राय ना लाइटआ खोमसि, ओमफ्राय बे फ्लाइटारा जोंदोंना, बेवहाय लाइटिं जादों आरोना। नेक्स्ट टाइम देखायसिगोन आं।